गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबाय। हाय दिनै जोंहाना लोगोआ खुसि कनसार्टआव फैदों। थां गेलेहैदों ओमफ्राय दै आं गेलेहैनोसै नोंथांमोना थाथ'दो होनना बुंदो दे। नोंथांमोना थाथ'दो दे। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन नोंथांमोननिनो कुइसननि रिप्लाइ भिडिअ आरो बहुत मानसियानो माने जोंहानि बेबिखौ बय ना गार्ल सोंहरगासिनो नाथायबा जोङो दासिमबो बय ना गार्ल खोन्थानाय जायाखै। बेनिखायनो जोङो दिनै एसे मा होनगोन बे बय ना गार्ल बिनि सायावनो एसे भिडिअ लानानै फैदों आरो सिगाङावथ' आङो बेबि मोनैनि सिगाङाव आंनि प्रेगनेन्सि सिम्पटम्स खोन्थादोंमोन ओमफ्राय आरो बेबिनि एफएचआर नं खोन्थादोंमोन ओमफ्राय प्लेसेन्टामोन ना प्लेसेन्टा खोन्थादोंमोन। ओमफ्राय बेफोरखौ खोन्थाजोबनायावहाय नोंथांमोनानो बहुदानो बुंहरदोंमोन सोरबा बय मोनगोन सोरबा गार्ल मोनगोन बेफोरबायदि बहुदानो बुंहरदोंमोन आरोना। ओमफ्राय दा आंनि प्लेसेन्टा एफएचआर नं प्रेगनेन्सि सिम्पटम्स बेखौ एसे खोन्थानानै होबावनोसै। ओमफ्राय खोन्थानानै जोङो नोंथांमोननावसो सोंगोन आरोना जोंनि बेबिया बय ना गार्ल बेखौ नोंथांमोननावसो सोंगोन आरोना जोङो ना। ओमफ्राय एसे खोन्थाग्रोनोसै आं प्रेगनेन्ट जानाय समावथ' जेबो गोबानाय मानाय जाखायाखैमोन थिगसे जानो हायोमोन। ओमफ्राय मोखाङाव एसे माबा जादोंमोन आरोना आंना नानिखा जादोंमोन। नानिखालाय दाबो दङ खारजोबाखै मबाइलाव नुवा। ओमफ्राय आरो बिनि अनगायैबो जोंनि मोदोमबो एसे बुदोंमोन आथिंफोरा बुदोंमोन आरो मोदोम माने आथिङा बुदोंमोन आरो। ओमफ्राय आरो जोंनि बेबिनि एफएचआर नङाबो जाबाय 144 आरो बेबिनि प्लेसेन्टायाबो जाबाय एन्टेरियर आरोना। बेफोर गासैखौबो खोन्थाजोबनायनि उनावहाय नोंथांमोनानो जोंनि बेबिखौ सायख'दोंमन आरो बय जागोन ना गार्ल जागोन। ओमफ्राय दिनैबो बेखौ खोन्थाफिननाय जाबाय। दाना नोंथांमोननावसो जों सोंनोसै जोंनि बेबिया बय ना गार्ल नोंथांमोना जोंनो लाभ सिम्बलजों खोन्थाहरनांगौ आरोना न सोर साबेसेनि थाखाय जोंनि बेबिया गार्ल जायफोरनि थाखाय गार्लबाथाय येल्ल' कालारनि लाभ सिम्बल हरनांगौ। ओमफ्राय आरो जायफोरनि थाखाय बयबाथाय रेड कालारनि लाभ सिम्बल हरनांगौ आरो नोंथांमोना जोङो। ओमफ्राय बिनि उनावसो नोंथांमोननि कमेन्टखौ नायखांनायनि उनावसो नेक्स्ट ब्लगावसो जों खोन्थागोन आरोना बय ना गार्ल बेखौ जों खोन्थागोन। दा नोंथांमोना सोर बय गार्ल बिदि साननानै दङ बेखौ नोंथांमोना जोंनो खोन्थाहरग्रोदो आरोना न। आसा खालामदों नोंथांमोना गाज्रि मोनाजासे बयबो हरलायलायगोन होननानै आसा खालामदों। ओमफ्राय सोरबा माने लाभ सिम्बलजों हरनो हायाब्लाबो गार्लबा गार्ल लिरनानै हरदो बयबा बय लिरनानै हरदो आरो। ओमफ्राय कमेन्टआवहाय ओरैबायदिबो नुदों दाबो बयबो गार्लबो खोन्थाया रागासो जोंलायलायलांबाय होननानै बिदि हरनाय नुदों। अननानै रागा जोंनो नाङा आरोना अननानै रागा जोंनो नाङा लासै लासै गासैखौबो खोन्थालांजोबगोन। ओमफ्राय दा बारा भिडिअ बानायबाय थानोबो सम मोननाय नङा नालाय आंबो बारा गोरा जाजोबाखै नालाय बेनिखायनो लासै लासै समजों लोगोसे गासैखौबो खालामलांगोन आरो नोंथांमोना बयबो नेथ'लायनानै जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो। ओमफ्राय दा बेथ' थांबाय नोंथांमोना हरथारगोन जोंनो बेखौ आसा खालामनानै थाबाय जोङो लाभ सिम्बलखौ हरथारगोन। जायफोरा बय साननानै दङ दासिमबो बिथांमोना रेड लाभखौ हरदो नङा होमबा। आरो जायफोरा गार्ल साननानै दङ येल्ल' कालारनि माबाखौ लाभ सिम्बलखौ हरदो आरो। बेथ' थांबाय र'। ओमफ्राय आं मानि सायाव बुंनो नागिरदोंमोनलाय माबा बेबिनि ड्रेस बायग्रोदोंमोन नालाय जोङो। ओमफ्राय बेयाव गोबाङानो कमेन्टआव बुंहरदोंमोन बेबिनि ड्रेस बायग्रोनाया
सोरबा गाज्रि होननानै बुंहरदोंमोन आरो सोरबा बहुदानो मोजां बायखाना लानांगौ सुखाना लानांगौ होननानै बुंहरदोंमोन ओमफ्राय सोरबा गाज्रि होननानै बुंनायखाय आंहाबो गिलायलायनाय मोननानै ड्रेसखौ एकदम गांनैल' बायदोंमोन आरो सोरबा ओरैबायदि बुंहरबायना ड्रेस गस्लाफोरखौ बायनो नाङामोन हामा नांगौबा इदिनो इस्ट्रि टावेलफोर बेफोरबायदिखौ बायना लानांगौमोन ओरै नांगौमोन होननानै बुंहरदोंमोन ना ओमफ्राय दा बिदिनो गोबां बायदिसिना कमेन्ट फायबा गोसोफोरा एसे बोरैबा मोनो नालाय ओमफ्राय जोंनाबो ड्रेसखौ माने गस्लाखौ गांनैल' बायनानै लादोंमोन आरो नाथायबा गांनैल' बायनानै लानायाव जोंहा प्रब्लेम जाहैबाय जोंथ' हस्पिटालाव थानायानो सानब्रै जाबाय नालाय ओमफ्राय दा सानफ्रोमबो फुङाव गोदान ड्रेस नांगौ आरो नार्सफोरा गोदान ड्रेस बिफायो टावेल बिफायो ड्रेस गस्ला टफि मुजा दाथ' गोजां बोथोर नालाय बेफोरखौ बिफायो आरो ओमफ्राय दा दिहुनना होनो हायाबा रायजागोन आरोना जोङो मानो बेफोरखौ नांगौ मिन्थिखानानै मानो लाबोआखै एरियाखै होननानै रायो आरो बिनिखायनो दा माने गोदान बुहुद मानसिफोरानो प्रेगनेन्ट जानानै दं जोंनि मिन्थिनायाव बेनिखायनो नोंथांमोनाबो माने सोरबाफोर ड्रेस बायग्रोनाया हामा एरिया होननानै बुङोब्ला नोंथांमोना माने बारा खोनासंनो नांला आरोना माने ड्रेसखौ बायखानांगौसो जोंनाबो दा बेबायदिनो थोब्लि माब्लि जाहैनानै बायब्रबलायनानैसो जोङो सुवालासिनो गानहोनो गोनां जाबाय आरोना जोंना ड्रेसा थोहैयासैदि बेखायनो बायग्रोना लानाया मोजांमार आरो बायखानो नांगौ ओमफ्राय दा जोङो माबाबो बिसिनानै लादोंमोन ना हिस्ट्रि खिताब बिसिनानै लादोंमोन ना बे हिस्ट्रि खिताब बिसिनायाबो जोंना फिसा जादों आरो जों न'आव बाहायनो थाखायबालाय थिगानो जादों नाथायबा बे हस्पिटालफोराव गथ'खौ ओरै फाननानै मारैबा फानसैना इसोरो बिनि थाखायबा फिसा जादों आरो बेयावबो जोंखौ बुंदों आरो माने एसेबां फिसा लाबोनांगौ गिदिर लाबोनांगौमोन ओरै नांगौमोन होननानै बुंदों आरो बेनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर माने बे बेबि मोननो बिदि जाना दंबा प्रेगनेन्ट जानानै दंबा नोंथांमोना हस्पिटालाव थांगोन जिखौ हिस्ट्रिखौ एसे गिदिर बिसिखाना लादो आरोना जाहाथे जोंनि बायदि प्रब्लेम जाहैया ओमफ्रायो पेकिंनि सायाव बुङा आरो पेकिं माने हस्पिटालावथ' थांखागोन नालाय प्रेगनेन्ट लेडिया नङा होमबा दा बिनि सिगाङाव पेकिंखौ मथा मथि 6 मान्थसो जानायनि उनावनो माने माबा खालाम आरो पेकिंखौ आराम्भ खालाम मानो होनबा इमारजेन्सि मा समाव जाना होयो रावबो आन्दाज मोना जोंना बे इमारजेन्सि जाहैबाय नालाय जों माने जि तारिखखौ सायख'नानै लादोंमोन बे तारिखनि सानथाम सिगां जादों जोंनाबो माने इमारजेन्सि जाबाय आरोना अखा मोफ्लामनाय बायदिसो मा समाव मा जाब्रबो ओंखायनो माने जोंनि एक्सपिरियेन्स हिसाबै माने एसे फोरमायनानै होनाय जाबाय आरो हायोब्ला पेकिंखौ थाबनो खालामनानै ला एटलिस्ट टारगेट मान्थनि 2 मान्थसो सिगांनिफ्रायनो पेकिंखौ खालामनानै लानांगौ आरो सोरनाबाथ' बियन्ड टाइमावनो जायो माने राइट टाइमावनो जायो डक्टर होनाय राइट टाइम सोरनाबा आरो बिनि बिराद सिगाङावनो इमारजेन्सि जाना होयो नालाय इमारजेन्सिब्ला माने हास्लाबा आरो जोंनानो मथथे रेडि थाखानायखायसो ना अब्लाबो एसे जोङो मा खालामनो मा मानो जाबावदोंसो एसे गोनो गोथो जादों अब्लाबो जोंना गारिया न'आवनो रेडि थाखानायखाय बेनिफ्राय जोङो हस्पिटालाव थांफागोन मानसिफोरखौबो जों रेडि बुंनानै दोनखानायखाय माने एसे इमारजेन्सि जादोंब्लाबो जों बांद्राय रोखोमनि प्रब्लेमाव गोग्लैयासै आरोना बेखायनो एसे एडभान्सलि माने रेडि जानानै पेकिं खालामनानै दोनखानाया मोजां आरो जोंनि एक्सपिरियेन्स वाइसआव जों फोरमायबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्रायथ' बहुत मानसियानो आंनि प्रेगनेन्सि भिडिअ होबाय थानायावहाय कमेन्टआव बुंहरबाय थादोंमोन आरो आब' आंबो नोंजोंनो समान ओरै बेफोरबायदि सोरबा बुंहरबाय थादोंमोन ओमफ्राय दा बिथांमोनाबो मोनबायबो जानो हागौ जुदि नोंथांमोनाबो मोनबायबाला कमेन्टआव लिरनानै हरदो सोरहा बेबि मोनखो ओमफ्राय बै आब' सासे गलन्दियाव माबा नारेंखल दाब फाननायनि सोमोन्दै सोंहरलायदोंमोन ना आंबो नोंजोंनो समान
हागौ समान समान जाहैनो हागौ ओरै होननानै खोन्थाहरलायलायदोंमोन ओमफ्राय नोंथाङा आब'आ आंनि भिडिअखौ नायदोबा नोंथाङाबो मोनबायबो जानो हागौ आब'आ जुदि मोनबायबा कमेन्टआव लिरनानै हरदो आरो सोरहा बेबि मोनखो आंजों समान समानफ्रामा आंबो मोनथिनो लुगैयोना नोंथांमोना माने जोंनिखौल' मोनथिस्लायस्लाय नोंथांमोनाबो खोन्थाहरदो नोंसोरखौबो न' ओमफ्रायो मोनसे खोथा जोंहा बेबिनि नाम लाखिबाय लोगोफोर बेबिनि नामखौ जोङो दा खोन्थाथ'वा जोङो नोंथांमोननि बै सिम्बोलखौ नेग्रोगोन आरोना माबा येल्ल' सिम्बोल आरो रेड सिम्बोल बेखौ नेग्रोगोन बिनि उनावनो बय गार्ल मोनथिगोन नालाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव जों जोंनि बेबिखौ बय ना गार्ल बेखौ खोन्थासिगोन ओमफ्राय आरो नामखौबो खोन्थासिगोन आरो नामखौथ' जोङो लाखिनाया सानब्रै सानबासोआनो जाबाय जोङो बर'नि गुबै नामखौनो लाखिदों आरो बेखायनो नोंथांमोना जोंनि बेबिनि नामखौ मोनथिनो थाखाय आरो बय ना गार्ल बेखौ मोनथिमारनो थाखाय अननानै लाभ सिम्बोलखौ बयबो हरलायलायदो आरो ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा मा दाबो खोन्थाया बय गार्ल ओरै बेफोरबायदि साननानै गाज्रि मोननो नाङा आरोना जोंबो समाबो बारा मोना नालाय बेबिनि थाखायबो टाइम होनांगौ जायो ओमफ्राय जोंबो सम दिहुनसो भिडिअखौ लालांबाय थागोन आरो दाबो बेबिखौ जोंहा आइ दंखायो नालाय बेयावहाय आइनो होथ'नानैसो दिनै जोंहाना लोगोआ गेलेसिगोन आंजों थांदो गेलेलायदो बाय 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 रानि होनबालाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो ना बयबो हरलायलायदो आसा खालामदों जों नेनानै थाबाय थागोन नोंथांमोना हरथारगोन आरो जों भिडिअखौ थाबैनो लाबोखागोन बेनि लाबोथारगोन बेनि उनावनो लाबोखागोन आरो जेखि जाया मानो जोङो बेबि मोननायनि थाखाय बिराद हेपि मुथुआथ' हेपिजोंनो बाथ्राफोरखौबो बारा मोजां रायज्लायनो रोंला बियो दाबो थाबथा थुबथा रायज्लायगासिनो सोरबा कमेन्टआव हरबाय थायोमोन आरो गुमै मुथुनि खुसिखौसो एकदम नायनो लुगैबाय माबायदि जागोन बे गुमै मुथुआ बेबि मोनबोला बेखौसो नायनो लुगैबाय होननानै हरबाय थानाय नुयोमोन आं ओमफ्राय नायदो गुबै मुथुनि खुसिया बेबि मोनखांनायनि उनाव माबोरै जाखो ना खुसिजोंनो मोदै गलायलायसिगोन मुथुआ बिराद बामखायो जाहा मुथुआ बेबिखौ ओमफ्राय मा बुंबावनो दोनसै नेनानै थाबाय थानोसै न' साननैफोर नेनोसै आरो साननैयावहाय सोर साबोसेया हरोसै आरो दे होमबा जामुंटा फोजोबबाय जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो जोंनि भिडिअखौ शेयार खालामना होदो जाहाथे गोबांनिफ्राय गोबांसिन सुबुंफोरा जोंनि भिडिअखौ नायनो हायो दे अब्लालाय दिनैनि भिडिअआ बेयावनो जागायनानै बेयावनो जोबलांबाय नेनानै थाबाय हरथारदै लोगोफोर बयनिसिमबो जोबथारनायाव खुलुमनाय बावहरबावबाय टेक केयार टाटा बाय बाय